खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो जोंनि बे RSB स्टाडि सेन्टाराव फरायग्रोनाय जाबाय नोंथांमोननो आं दिनै सासे आंनिनो फरायसा बिथांखौ लानानै फैनाय जादों बिथाङा दायो माने IIT आव एडमिशन मोनबाय आरोना मुं थिसनबाय दायो आं बिथांखौ इन्ट्र लानो गुरै फरायनाय जाबाय आंनि मुङा श्रीरिखम दैमारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पार्कआव एरियानि मोनसे रामपुर गामियाव जोनोम जादोंमोन आरो आंनि बाबानि मुङा श्री युधिष्ठिर दैमारि आरो मानि मुङा श्री महिबाला दैमारि आरो दा जोंना बाबाया बे समाव गैला बे बुहुमाव रुंसारि जानानै थांबाय ओमफ्राय नोंथाङा दायो IIT आव मुं थिसनबाय नङा होमबा बेनि सिगाङाव नोंथाङा बबे स्कुलाव फरायबोदोंमोन एसे फोरमायना होनो आङो आगोलनिफ्रायनो आं गामिनि जोंनि गामियाव जा मोनसे भेन्सार स्कुल दंमोन नन प्रभिन्सियेल स्कुल आं बेयावनो फरायदोंमोन 1 to 5 खौ आरो बिनि उनावहाय 1 to 5 खौ आङो फरायखांनायनि उनाव बे गामि मोनसे खाथियाव थानाय जोंनि उमानन्द ब्रह्मगुरुजो हाइ स्कुलाव फरायहैदोंमोन आरो बिनि उनावहाय जोंनि जेनाखि 2021 आव कर'ना भाइरासजों गाग्लोबनायनि थाखाय जोंनि USSC एग्जामा केन्सेल जादों बेनि थाखाय जोङो ओरैनो पास जानाय जादों बिनि उनावहाय आङो बे ओरैनो पास जानायाव 90% मोननानै पास जाबोदों आरो बिनि उनावहाय जोंनि मानगोनां श्री कृष्ण गपाल सार इउएन एकाडेमिनि डाइरेक्टर बिथाङा जेनाखि बिपिएल न'खर आरो बिपिएल न'खरनि फेमिलि केटेगरि ए क्लासखौ नायनानै प्रि स्पन्सार होदों बे प्रि स्पन्सार होनायाव आं थारनि प्रि स्पन्सार होनायाव 100% फुलफिल मोननानै आङो हायार सेकेन्डारियाव इउएन एकाडेमियाव साइन्स स्ट्रिमाव एडमिसन लाफैदों एडमिसन मानो होनोब्ला नोंथाङा बेसे समाव हायार सेकेन्डारि फरायदोंमोन 2021 आव मेट्रिक पास जाखांनायनि बिनि उनाव एडमिसन लानाय जादों आरोना नोंथाङा साइन्स स्ट्रिमाव एडमिसन लादों नङा होमबा बेनि उनाव नोंथाङा क'क्राझार इउएन एकाडेमि बै रेसिडेन्सियेलाव एडमिसनखौ लाफैदों बेनिफ्राय आफ्टार नों एडमिसन लाखांनायनि उनाव बेयाव नोंथाङा टिचारफोरनिफ्राय माबायदि इन्सपिरेसन मोनदोंमोन एसे फोरमायना होदोंमोन जेनाखि टिचारफोरा जोंखौहाय बुजायफैदों जेनाखि बयबो IIT JEE NET बेफोरखौ माने गोसो होनानै फरायनांगौ साइन्स फरायनायनि थारगेटआ बेफोरखौ जों मोननो थाखाय गोसो होनानै फरायनांगौ आरो जिहेतु बेफोर एग्जामा जाहाथे अल इन्डिया एग्जाम जानाय बेफोरो कम्पिटिसना जोबोद गोब्राब जायो बेनि थाखाय जों बिराद खस्थ'बो खालामनांगौ जायो बेनि थाखाय जों बिराद मेहनतबो खालामनांगौ जायो बेफोरखौ क्रेक खालामनो थाखाय एग्जामखौ बेनो आरो बिनि उनाव नोंथाङाथ' एडमिसनखौ दा लाबाय नङा होमबा एडमिसनखौ दा लाबाय नोंथाङा बे एडमिसनखौ बबेयाव मोनदों होनदोंमोनलाय आं IIT भुवनेश्वर ब्रान्च मेकानिकेल इन्जिनियारिंआव विथ MTech जों 12 डिग्री बे जाबाय मेनुफेक्चारिंआव बेयाव मोननाय जाहैदों आरो ओमफ्राय हायार सेकेन्डारिखौ 2022 आव 23 आव पास जादों हायार सेकेन्डारिखौ 2023 आव पास जाबाय बेनि उनाव एग्जाम लिरखांनानै नोंथाङा IIT नि थाखाय ना बेनि सिगाङावनो प्रिपारेसन खालामगासिनो आं बेनि सिगाङावनो मानोना जोंनि इउएन एकाडेमिनि रेसिडेन्सियेल टिचारफ्रा आंखौ इन्सपायार होबाय थाखादोंमोन आरो माबोरै फरायनांगौ माबोरैहाय जे IIT आरो JEE-फोरखौ बोरैहाय क्लियार खालामनाय माबायदि फरायबा बेनि थाखाय आंखौ थुलुंगा होखादोंमोन आरो बेनि लेभेलजोंबो फरायलांखादोंमोन आरो आङो बेनि उनावहाय आरो जेनाखि बे आं सिगांनिफ्रायनो जेनाखि क्लास 9 फरायनाय सम बेफोरखौ एग्जामफोरखौ क्रेक खालामनो थाखाय आं नाजाथाबबाय थाखादों आरो ओमफ्राय दिनै आङो बे एग्जामखौ क्रेक खालामनो हाबाय आरो साक्सेसफुल जाबाय दिनै साक्सेस मोनबाय नङा होमबा IIT आव एडमिसनखौ मोनबाय दायो IIT खौ पास खालामबाय नङा होमबा बे IIT आव मोननो थाखाय मोननै एग्जाम लिरनांगौ गिबियाव मेन्स नेक्स्टआव एडभान्स लिरनांगौ ना मोननै एग्जाम लिरनांगौ बे मोननै एग्जामखौ क्रेक खालामनो थाखाय नोंथाङा कचिंफोर लादोंमोन नामा बबेयाव आंथ' बे एग्जामखौ क्रेक खालामनो थाखाय जेबो कचिं लानाय जायाखै मानो होनबा फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयाराव एसे मोजाङै फरायनाय जाखादों आरो जोंनि एनसिआरनि बेट्सनिफ्रायनो जेनाखि बे एग्जामफ्राव कुइसन पेपारा फैनाय जाखायो आरो बेनिफ्रायनो दाननाय जाखायो आरो जोंनि इउएन एकाडेमि रेसिडेन्सियेल केम्पासाव सार मानगोनां श्री डिरेक्टर सारा मोनसे कचिं बायदि मोनसे फिसा एग्जाम लाबाय थायोमोन आरो इन्जिनियार आरो मेडिकेलनि बियो आरो बेहाय आलदा क्लास जायोमोन आरो जोंना सेपारेट जायफोरा मेडिकेलाव थाङो बिस्रा मेडिकेलाव थांनो हागोन आरो जायफोरा इन्जिनियाराव गोसो आरो बिस्रा इन्जिनियाराव फैनो हागोन आरो मोननैबो एक्सट्रा क्लास जायोमोन आरो मोननैबो एक्सट्रा एग्जाम जाबाय थायोमोन एभ्रि उइकआव सेटारडे आरो सानडेआव जाबाय थायोमोन आरो ओमफ्रायो आंनि टारगेटआ बे मोनसे आं डक्टर जादोंमोन नाथाय आं
समजों लोगोसे बेखौ एसे चेन्ज जानाय जाहैबाय माने आं जे मेन्सआव जे आइआइटिआव माने इन्जिनियारिंआव इन्टारेस्टेड मोननानै आं बेयाव थांफिननाय जादों आरोना बेखौ चेन्ज खालामफिननानै माने नोंना इन्ट्रेस्टआ डक्टरावसोमोन खिन्थु मोनसे सम फैदों बे चेन्ज जानानै दायो आइआइटि इन्जिनियाराव मोनबाय नङा होमबा बेमोन आरोना अब्ला जोङो हारिमुआव फैनानै चेन्ज जानाय हारिमुआव फैनानै चेन्ज जाबाय अब्ला जों थांखिखौ मोननै लानो हायो नामा मोनसे नेटबो लानाय जायफोरा डक्टर नांनो जायफोरा बाय'लजि लानो हायो बिसोर मोननैयावबो थांनो गोसोबा थांनो हायो ओमफ्राय नों मोनसेखौल' चुज खालामो आरोना नों बबेखौ इन्टारेस्ट मोनगोन बेखौल' थांखाथार आरोना नोङो ससे गेजेरखौनो बेयाव थांनो नोङो जेनाखि एग्जाम सफैनाय सम नोङो बेवहाय डिटेक्ट खालामनायबो जानाय नङा आरोना नोङो एसे सिगांनिफ्रायनो डिटेक्ट खालामखानांगौ आं न'आव इन्टारेस्टेड दा बेयाव थांसै आं चेन्ज खालामफिननि दा आंनि टारगेटखौ बेबायदि होननानै नों थांनांगौ आरो नोङो नङाबा जेनाखि एग्जाम सफैथारबाय जि आरो नोंनि निटनिफ्राय एग्जाम सफैबाय नों बे समाव डिटेक्ट खालामबा जानाय नङा आरो एसे सिगांनिफ्रायनो जिबायदि थांखि लादों नों बेखौ माने लानानै नांथाबबाय थानांगौ आरोना अब्लानो नोङो फिथाइखौ मोनगोन नङा होमबा जेरैबायदि दायो नोंबो जेनेबा डक्टर जानो गोसो दंमोन डक्टरनिफ्राय स्लाइड चेन्ज जानानै पुरा इन्जिनियाराव फकास खालामबाय दायो इन्जिनियाराव आइआइटिआव मोननो हाबाय बेबायदि आरो नङा होमबा बेनि उनाव नोंना ब्रान्सआव बुंदोंमोनलाय मेकानिकेल इन्जिनियारिं ना बेनिफ्राय बिटेक आरो प्लास एमटेक टटेल बेसे बोसोर मोनलाय नोंना बे कर्स 5 years 5 years न 5 years फरायसाफोर नै बिथाङा जोंनि गेजेराव माने कचिं उइदाउट कचिं आइआइटिआव बिथाङा एडमिसन मोननो हाबाय नोंथांमोनाबो जुदि गोसोबा मोनगोन नङा होमबा टाफेस्ट एग्जाम होननानै जोङो मिथियो नङा होमबा बेयाव मा थायो मेन्स थायो एडभान्स थायो ना इउपिएससिनिबो गोरासिन बेयो मोनसे एग्जाम बे एग्जामखौ क्रेक खालामनाया मा जोंनि थाखाय गोरलै बाथ्रा नङा बहुद गोरा एग्जाम बेखौ जुदि क्रेक खालामनोबा हरसान नांथाबनांगोन नंगौना नङा हरसान नांथाबनांगोन जेब्ला हरसान नों नांथाबनानै टारगेट लानानै नों फरायगोन अब्लानिया नोङो बेयाव साक्सेस जानो हागोन आरो बेबायदिनो जोंनि नै आंनि असे फरायसा बियो आं बिथांखौ फोरोंनो मोननाय इउएन एकाडेमि रेसिडेन्सियाव बिथाङा दायो बे एग्जामखौ क्रेक खालामनो हाबाय नङा होमबा क्रेक खालामनो हाबाय दायो आङो नोंथांखौ आङो बाख्नायनांगोन जोङो नङा होमबा जों साफ्रोमबो जोङो बर' फिसाफोरा जाहाथे बे एग्जामखौ पास खालामनो हाबावो ना नोंबायदिनो सासे मा आइआइटिआनो जानो हाबावो नङा होमबा ओंखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंखौ बाख्नायो आरोना हाजासे बाख्नायो जाहाथे फिउचाराव गिदिर सासे मानसि जानो हाबोयो नङा होमबा बेबायदि बेनि उनाव आं नोंथांखौ सोंनो सानोदि बिथाङा दायो आइआइटिआव एडमिसन मोनबाय बेबायदि एग्जामखौ पास खालामनायाव जोंनि बे बर' लाइमोन बा दायो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव फरायबाय थानाय बिथांमोनखौ नोङो माबायदि इन्सपिरेसन होनो सानो एसे फोरमायनानै आं बेखौनो फोरमायनो सानो जे जेनाखि साइन्स स्ट्रिमाव फरायनाय हायार सेकेन्डारियाव फरायनाय स्टुडेन्टफोरा जाहाथे बेफोर एग्जामनि थाखाय मोनसे मोजां डिटेल्स थानांगोन आरोना माबे फरायबा पास जागोन माबे माबानांगोन बेफोरखौ आरो नोंनि फरायनायनि स्टाडिफ्रा माने लेखायाव नांथाबबाय थानांगोन नोङो बांद्राय एक्सटार्नेल माने नोंनि फरायनायाव माखासे माबाफोर थाफायो आरोना बेफोरखौ नोङो माने नागारनांगोन आरोना नोंनियाव गोबां माबाफोर फैयो बेफोरखौ नोङो जेबो सानालासिनो नोंनि फरायनायाव नोङो नांथाबबाय थानांगौ फकास खालामबाय थानांगौ आरो नोंनि स्टाडि खालामनायाव ओरैबायदि मोनसे सम फैयो जेनाखि अभार थिंकिंआ माने नोंनि फरायनायखौ बिराद गाज्रि माबायाव खालामो आरो डिस्ट्रेक्सन खालामो आरो ना मानो होनबा बेफोरनाखि फरायनायफ्रा माने नोंनि फरायनायखौ माने उन खालामनो नागिरो बेफोरो माने बेफोरनि थाखाय नोङो बेफोरखौ नागारजोबनानै नोंनि फरायनाय समाव नों लेखाखौ मोजां फरायनांगौ गोसोनाव फरायनांगौ बायनांगौ बांद्राय माने टेलेन्ट माने मेलेमावहाय नों लाबोबाय थानांगौ आरोना बेफोरखौ नोंनि फरायनायाव नोङो फकास खालामनांगौ बे नों जेने फकास खालामबाय थानाय समावहाय बायनांगौ बांद्राय साननो नाङा माने बेफोरखौ माने नोंहा बै एग्जामखौ क्रेक खालामनो थाखाय नोङो सानबाय थानांगोन बेफोरखौ बिनि थाखायनो माने मोजां कुवालिटि नोङो फरायनांगोन आरोना बेफोरनि थाखाय बिनि थाखाय बेखौनो इन्सपायार होयो माने जोंनि दानि जेनाखि बर' गथ' लाइमोनफोर फैगासिनो जेनाखि जि आरो निटफोरखौ लिरनो फैनाय स्टुडेन्टफोरनि थाखायबो माने साजेसन हरो आरोना बयबो खस्थ' खालामो एफोराब माने एग्जामा गोराद्रायबो नङा खस्थ'द्रायबो नङा नों हानायखिनिखौ पास जायो नोंनि माने इनसियारिटि बेचनिफ्राय फैखायो नालाय नों बेखौ खस्थ' खालामबानो
हाखायो आरोना एफाराब माने गोराद्राय नङा मानसिफ्रा बुङो गोराया नोंगौ गोराबो माने नों खस्थ' खालामनो गोरलै जायो माने बेफोर माने नोंनि फरायनायनि सायाव थाबाय नों फरायोबा बेफोर इजि जालाङो आरोना हारसिंनो चेन्ज जालांनो हारसिं एडजास्ट जालाङो आरो नोंनि फरायनायजों लोगोसे आरो नों बे एग्जामखौ क्रेक खालामनो हागोन आरो बेखौनो साजेस्ट हरो आंनि फैनाय फरायफुनाय गथ'फोरखौ माने नाजायोब्ला जाफुंसारो आरोना बे बाथ्राखौ बुंदों नोंथाङा माने बिथाङाबो उइदाउट कचिं माने पास खालामदों आरो बे एग्जामखौ अब्ला नोंसोर बायदियाबो उइदाउट कचिं बे एग्जामखौ फरायोब्ला पास जागोन आरो नङा होमबा पास खालामनो हागोन बेबायदि बेनि उनाव बे एग्जामा बोसोराव खनबेसे जायो सीजन 1 सीजन 2 जायो आरो जिमिनसा खेबनै जायो सीजन 1 आरो सीजन 2 नों खेनसेयाव एन्ट्रि खालामनाय खेनसेयाव एन्ट्रि खालामनाय जेबो नङा ओमफ्राय सीजन 1 आरो सीजन 2 जाखांनानै नोंखौ मोनसे क्वालिफाइड खालामो आरोना आरो बेयाव जेनाखि जिमेन्सनि बियो मोनसे क्वालिफाइड खालामनाय बेयो मोनसे फिक्स जायो आरो 2.5 लाख स्टुडेन्टफोरखौ बेयाव क्वालिफाइड खालामनाय जि एडभान्स लिगनि थाखाय ओमफ्राय जि एडभान्सआव क्वालिफाइड खालामनाय गासै 16K स्टुडेन्टफोरखौ माने IIT एडमिसन मोननाय जायो जोंनि गासै टटेल सिटआव अल इन्डिया ट्रिपल IT JFTI NIT बेफोरो 50K सिट दं खोमा गासै टटेल ओमफ्राय जोंनि स्टुडेन्टफ्रा गासै जिमेन्सफ्राव जिरायनाय गासै बिदिनो 9-10 लाखसो स्टुडेन्टफ्रा जिरायो मा नोङो बेनि थाखायनो बेसिबां कम्पिटिसन खालामनांगौ फरायनायाव बेसिबां नांथाबनांगोन नोङो जुदि 16Kल' नोङो सिट दङबा IITफ्राव नोङो बेखौ मोननो थाखाय नोङो जुदि 10 लाख स्टुडेन्टनिफ्राय नोङो बेखौ क्वालिफाइ खालामनांगौ बेसेबां खस्थ' खालामनांगौ एसे खस्थ' खालामनांगोन आरोना ओमफ्राय जोंनि गासै टटेल सिटफ्रा नोङो माने 15Kसोल'खा आरो JFTI ट्रिपल IT NIT आरो IITफ्राव गासै बेसेल'खा अब्ला नाय बोसोराव बेसे होनदोंमोनलाय 10 लाख स्टुडेन्टआ बे एग्जामखौ होयो ना बेनि गेजेराव 50K स्टुडेन्टआ 15K स्टुडेन्टआ IIT नि थाखाय क्वालिफाइड जायो आरो ना बेनि उनाव बे एग्जामाव माने IIT आव एडमिसन मोननो थाखाय ST नि थाखाय बेसेबां मार्क नांगोन हायार सेकेन्डारियाव पार्सेन्टेज एसे खोन्थाना हायार सेकेन्डारियाव पार्सेन्टेज एलिजिबल जानो थाखाय 65%नि एबाव नांगौ आरोना एलिजिबल जानो थाखाय बेखौ नोङो फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्सआव कम्पालसारि नांखागौ बेयाव गारनो मोनखाया फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स आरो बेजों लोगोसे इंलिसखौ बेखौबो नांफादेरगौ बिसोर नोंनि पार्सेन्टआ 65 नि एबाव जानो होमबासो नों IIT एडमिसननि थाखाय नोंहा एलिजिबल जागोन आरोना IIT आव एडमिसन मोननो थाखाय माने फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथामेटिक्स बे मोनथाम साबजेक्टआव कम्पालसरि पास जानांगोन आरोना जुदि IIT एडमिसन मोननो थाखाय नङा होमबा ओमफ्राय पार्सेन्टआ बेसे होनदोंमोनलाय 65 जुदि हायार सेकेन्डारियाव पार्सेन्ट मोनो अब्लासो नोंथाङा IIT आव एडमिसन लानो हागोन नङा होमबा